এইটো লাংখাৰ দলং বুলি কয়। লাংখাৰ নদীটো একদম ভূটানৰ পৰা আহিছে। এইটো এনেকুৱা পানী, এইটো মাৰাত্মক একদম ফৰ্চত আহে। যেনেকুৱা এতিয়া প্ৰটেকশ্যন দিলেও এতিয়ালৈকে থকা নাই। যে তিনিবাৰতো হৈ গৈছে, এই দলং বনোৱাৰ পিছতে তিনিবাৰ হৈছে এনেকৈ কৰি লোৱা। ৰাস্তাটো বিচ্ছিন্ন কৰি দিয়ে। আৰু এইটো বঙাইৰ পৰা যিমানখিনি মানুহ ইয়াৰ পৰা এইটো মোটামুটি বহুত ডাঙৰ এৰিয়া। এইটো এই মানুহখিনি বঙাইও নগ'লে নহয়। এইটো আজাৰ বেমাৰ যিনি হ'লেও এই ৰাস্তা আহিবই লাগিব। এইটো ভূটান বৰ্ডাৰৰ পৰা যিখিনি মানুহ আহে চব বঙাইগাঁও কোকৰাঝাৰ এইটোৱে মেইন ৰোড হ'ল। এইটো ৰোড যদি এনেকুৱা ভাঙি যায় তেনেহ'লেতো এই বস্তিৰ মানুহটো মৰি যাব লগা পৰি যায়। গভৰ্ণৰকতো আমি অতি শীঘ্ৰেই এইটো মানে বনাই দিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰোঁ। যিমান পাৰে কি আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টে নহ'লেও যিটো ৰলিং গভৰ্ণমেণ্ট আছে তেওঁলোকে অলপ চাই চিন্তা কৰি এইটো সোনকালে বনাই দিয়ে। আৰু আমাৰ আসাম চৰকাৰৰ পৰাই যদি সোনকালে আহি, আমাৰ চন্দন ছাৰতো আছেই, মিনিষ্টাৰতো আছেই, ই সোনকালে আহি যদি দলংটো কমপ্লিট কৰি দিয়ে, নহ'লে আমাৰ অসুবিধাত এতিয়া বেমাৰ আজাৰ হৈ আছে। কিমান মানুহ বেমাৰত পৰি আছে। এতিয়ালৈকেতো ৰাস্তা ঘাটা চব বন্ধ হৈ গৈছে। পানীৰ পৰা খোজকাঢ়ি যোৱাটো নোৱাৰিব। এতিয়া পানী বহুত ফৰ্চত আহি থাকে। কিমান এই নদীৰ লগতো কিমান অসুবিধা হৈ আছে মানুহৰ লগত। এইটো 11 তাৰিখত হৈছে, 11 তাৰিখ 1টা বজাত। बानाखौ नायोब्ला जोङो नुबाय जे गोबां रोखोमनि बानाखौ जोङो मैया दाख्लैहाय खुरख'नाय जोङो आरो एरियायाव थायोब्ला जोङो नुनो मोनगोन माखासे न'फोर खुरनाय, हा बागान बायदिसिना बेफोरखौ जों नायहैगासिनो दङ। खिन्थु जोङो हपलेस, जोङो गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे आसाखौ जों खालामनो हायाखै। जोङो जाय गभर्नमेन्टआ दिनैहाय स्ट्रंलि बेखौ लोगो खामानि मावो। जोङो आनन्द बिटिनियावहाय जों नुबाय जे दालाङा खुरस'बाय, बेखौ रायजोफ्राबो मावनो हाया। आरो बे रायजोफोर मावोब्ला बेयाव मावजोबनो हायिनि केपासिटि थायो। दा बेखायनो खावलायदों दायो जोंनो BTCआवहाय जोङो नुदों जे गभर्नर शासनखौ जों नुदों। दा बिथाङा जेन' गभर्नर बिथाङा गोख्रैनो बे दालांखौ मावनानै होयो, जेन' जोङो कमिउनिकेसन खालामनो हायो, बेखौ आं खावलायबाय। जोंनि ओनसोलावहाय बेबायदिनो लोमजानाय साजानाय जोङो गोबांथार बेजों सैसोनानै थानाङो। आरो बेजों लोगोसे गोरलै देहा जायखौ जोङो महिलाफोरखौहाय जोङो नुयो। बिथांमोना जुदि ट्रिटमेन्ट जुदिबा मान्थलि ट्रिटमेन्ट खालामनांगौब्ला गोजान जायगायाव थांनांगौ। 46-47 इदि जायो आरो जोङो बङाइगावआवसो ट्रिटमेन्ट खालामो, जोङो बेखौ लाङो। दा बेनिखायनो जोंनि एरियायावबो जोङो इमिडियेट जोंनो PH जायखौ पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मेडिकेल डिपार्टमेन्ट मोनसे बेयावहाय जोंनि एरियायावहाय बेखौहाय प्रभाइड खालामो। बेनिखायनो जोंनो चेकआप खालामनो एबा लोमजानाय साजानाय एबा गोरलै देहा बेबायदि जानायफोरखौ जोङो चेकआप खालामनो थाखाय बेबायदि नांगौ जादों जोंनि मालिबिथा एरियायावहाय। दा बेखायनो खावलायदों आङो जोंनि जे डिपार्टमेन्टनिसिम जायखौहाय जोङो पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्ट जायखौहाय जोङो मेडिकेल डिपार्टमेन्ट बिथांमोना जेन' जोंनो बे सुबिदाखौ होयो। बेथ' बुंनो थाङोब्ला जोङो माखासे जोंनि एरियानि माखासे बिजनेस मानसिफ्रा फुङावनो बिथांमोना गारि मटर लानानै थाङोमोन। आरो बिसोरो बङाइगाव एरिया एबा बिजनि एबा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिसोरो मुवा बेसादफोर जोंनोहाय लाबोयो आरो फानफैयो। बे मोनसे पाब्लिकनि मोनसे बिजनेस मावनाय हाबाफारिखौ जोंनि ओनसोला सोलोंगासिनो दङमोन। खिन्थु बावैसो साननै सानथामनि सिगांसो जे माखासे दैबानानि जाब्रबथाय जानायावहाय दालाङा बायनानै दङ, थांलाय फैलाय दिगदार जादों। बेनिखायनो जोंनि माखासे बिजनेस बेफार फालांगि मावनायफ्रा एसे खस्थ' मोननानै दङ, जेन' बे दालांनि थाखायनो बेबायदि अबस्थाया दङ आरो।